खुलुमबाय लोगोफोर दा बायदियाव जोंनि सरकारा जाबायदि खोन्थिबाय दोङो रिल्स बा निउस बिथांमोननि जि WhatsApp ग्रुप बे WhatsAppनि थ्रुयैनो बीजेपी सरकारा गासै इन्डियाखौ दा बर्तमानाव कन्ट्रल खालामबाय दोङो आरो गासै सुबुंफोरानो सानो जे बीजेपीआ जि मेसेजाव होयो बा निउसाव नोंथांमोना जि नुयो बेखौनो नंगौ होननानै नाथाय रियेलिटिखौ आं नोंथांमोननो दिनै खोन्थागोन आरो बे रियेलिटिया बेनो जे जोंनि भारतआ दा जोंनि खाथि खालानि हादोरानो जाथो बा गुबुन हादोरानो जाथो बयनिबो मेगनाव मोनसे बेलेग हादोर माने मोनसे लोगो गैयै हादोर रखम जानानै दङ आरो माबोरै बेखौ आं नोंथांमोननो बे भिडिअआव खोन्थाजोबगोन फारसेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नाय आरो लोगोसे नोंथांमोना बेफोर बिसय सानोना साना बा आरो माबाफोर नोंथांमोना जुदि बेफोरबायदि कन्टेन्ट आइडिया दोङोबाथाय जे बे भिडिअखौ नोंथाङा बानाय होननानै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय। जोङो जेब्लानिफ्राय बीजेपी फैदो सरकार अब्लानिफ्रायनो जोङो खोनानो मोनो जे बिश्वगुरु आसलते बिश्वगुरुआ मा बिश्वगुरुआ बिनोदि बिनि जि प्रजाफोरा जोंनि हादोरनि भारतनि जि जनसाधारनफोरा शान्ति दोङो बयजोंबो मिला मिसाय दोङो बयजोंबो हेफाजाब होलायो बा बयखौबो सहाय खालामो सन्मान खालामो बिनि सायाव आरो बारा बुजा जेबो नाङा जोंनो नाथाय दा बायदियाव जोङो नुनो मोनदो पहलगामाव जेब्ला हिन्दु सुबुंफोरखौ गावथारनानै गालाङोमोन बै समाव जेब्ला पाकिस्तानखौ एटाक खालामदोंमोन एटाक खालामनायाव आमेरिकाया मा होनदो जे एटाकखौ बन्द खालाम आरो जोंनि बीजेपी सरकारा बन्दबो खालामनायनि उनाव बै डनाल्ड ट्राम्पआ बेसांबा बार बुंदो जे आं बुंनायावसो इन्डिया सरकारा बा इन्डियाया जुद्धखौ बन्द खालामदो बिनिफ्राय जोङो मिथिनो मोनो जे जोङो आमेरिकाखौ एसेबाबो गियो। सेकेन्डआव बै समाव बयबो हादोरानो जोंनि इन्डियानि सायाव जि अत्याचार जादोंमोन बिनि थाखाय माने दुखु मोनदो बा दुखु बिथांमोना खोन्थिदों नाथाय रावबो खुलाय बुङाखै जे पाकिस्ताना बे खामानिखौ मोजां खामानि मावाखै होननानै रावबो बुङाखै गतिके बिनिफ्राय मिथिनो मोनो जे जोंनि इन्डियानि सायाव बेसां बिथांमोननि मोनसे सापर्ट दङ जेबो सापर्ट गैया चाइनाजों नोंथांमोना मिथिगो जोंनि लिंलाङा माबायदि नांलाय खमलाय जागासिनो थायो जायगा सेलायलायनायनि जागासिनो थायो बांलादेशजों नोंथांमोना मिथिगो बांलादेशजों आवगाय मोजांमोन नाथाय जेब्लानो बांलादेशनि प्राइम मिनिस्टार शेख हासिनाखौ फासि होनो होदोंमोन आरो बै फासि होनायाव शेख हासिनाया जोंनि इन्डियायाव फैनानै दंफैयो आरो बेखौ सोर लाबोदो बीजेपी सरकारा दा बै बांलादेशआव सासे हिन्दु गथ' सावनानैबो बुथारदों बिनि सायावबो बिथांमोना खोन्थिनो नाजादों जे बिराद माने सापर्ट खालामदों इन्डिया नाथाय बांलादेशआबो मिथिगो जे सोरखो इन्डियाया लाना थांनानै दोनहैदो जाय बांलादेशनि गासै सुबुंफोरानो नागिरदोंमोन जे शेख हासिनाखौ बुथारनांगोन होननानै अब्ला जोंहा बांलादेशजोंबो खुनु लेनदेना मोजां नङा श्रीलंकानि लेनदेनखौथ' मिथिखागोआनो श्रीलंकायाबो चाइनाजों जोबोद मोजां रिलेसन नाथाय जोंजो बाध्यआवसो जोंजो मोजां जाफ्लानानै दोङो नाथाय जोंजोंबो रिलेसना मोजां नङा लोगोसे नोंथांमोना पाकिस्तानजोंथ' आरो बुंना लाबानो गैया नेपालजों आवगाय मोजां मोनदा नाथाय दा नेपालाबो चाइनाजों बांसिन लोगो चाइनाजों बिजनेस खालामबाय दोङो थाङै थुङै थाबाय रासियाया जोंजों गोदोनिफ्रायनो जोबोद मोजांमोन आरो मदि फैनायनि उनावबो मोजाङानोमोन नाथाय मोनसे केस जालांदो मा आमेरिकाया बुंदो जे रासियानिफ्राय थाव बायनाङा रासियानिफ्राय थाव बायबाथाय आङो नोंसोरनो
25% तारिफ लगायनो हागोन आरो तारिफ माने मा बिनि सिगां नोंथांमोना जुदि मिथियाबा आं बेनि सायाव भिडिअ सिगांनो बानायखादो बे भिडिअखौ थांनानै नोंथांमोना नाहै थेवबो आं सिम्पलै नोंथांमोननो बुजायनो थाखाय खोन्थाहरनि टेरिफ माने जाबाय जोंनि हादोरनिफ्राय आमेरिकायाव जि बुस्थु फानहरनाय जायो जायखिजाया बुस्थु बेयाव 25% एक्सट्रा चार्ज लागोन आमेरिकाया आरो एक्सट्रा चार्ज लानाय लोगो लोगो बै बुस्थुनि दामा जुदि 100 टाकामोन जों फाननो गोनाङा आमेरिकाया 25 टाका लागोन गतिके 125 जाहैबाय आरो 125 जानाय लोगो लोगो बै बुस्थुनि दामा बारायबाय दाम बारायनाय लोगो लोगो बिनि सेला खम जाबाय सेला खम जाबाय माने नोंथाङा साननानै नाय जोंनि हादोराव जि प्रडाक्शन बिदि मोनसे लिमिट थायो बयबो कम्पानियाबो नाथाय बै प्रडाक्शना खम जालांगोन मानोना सेल खमबाथाय प्रडाक्शन खमबाथाय नोंथांनो दा सानसेयाव 1000 माल बानायनो 10 जन मानसि नांगौमोन दा नोंथांनो 500ल' माल नांगौ अब्ला 7 मानसिबानो नोंथाङा खामानिया जायो गतिके 7 मानसिखौ नोंथाङा बहनना हरनांगोन आरो बहनना हरबाथाय नोंथांनि हादोरनि जोंनि हादोरनि बिदिनो जि ओरैनो खामानि दामानि गैखाया साख्रि बाख्रि गैखाया दाबायदियाव आरो बिनि सायाव प्राइभेट जबफोराबो जुदि बिदि खम जालाङोबाथाय जोंनि हादोरनि अबस्थाया मा जागोन नोंथांमोना साननानै नाय गतिके बे बिश्वगुरु होख्रावनानै निजेखौनो बिराद गेदेर होनना साननानै लाब गैया रिलेसनफोरा बयबो हादोरजों मोजाङै लाखिनांगोन अब्लासो नोंथाङा लासै लासै बिश्वगुरु जाहैनो हागोन आरो बिश्वगुरुआ ओरैबायदि जाया हादोरनि सायाव बिश्वगुरुआ ओरैबायदियासो जानो हागोन जाय हादोरा पावार दङ थाखा फैसानि अभाब गैया जोंनि हादोरा थारानो बेसेबांबा बिलियन डलार जालांबाय जाय माने वर्ल्ड बेंकआव 3rd नम्बराव दङ खोमा जोंनि भारतआ ओरैबायदि लन लादो माने वर्ल्ड बेंकआव अब्ला नोंथाङा 4 ट्रिलियन जा 5 ट्रिलियन जा जिखुनु लोब्बा गैया दिनै इक'नमियाव 4th नम्बराव दङ होनना बुङो भारतखौ नाथाय जुदि इन्डियाया 4th नम्बराव दङबाथाय 80 लाख सुबुंफोरनो 5 केजि माइरं हरनांगौ सरकारा फ्रियावनो मानो थारमाने 80 लाख मानसियानो गोरिब गोजा बिनि उनाव बिनि जि मिडिल क्लासनि सुबुंफोरनिफ्राय ओरैबायदि सोबख' जादों बे सरकारा जन्म जानायनिफ्राय थैनायालागै टेक्स थैनायनि उनावबो बिनि नामाव टेक्स भरायनांगौ जेरै नोंथाङा धुप साखि बायना लाबगोन जि बायनानै लाबगोन बिनि थाखाय जानाय थाव बेफोराव गासैयावबो थैनायनि उनावबो जोङो बै मानसि सासेनि नामाव टेक्स भरायनांगौ गतिके जायखिजाया आङो सानो बिश्वगुरुआ बिदि जेब्लाबो जानो हाया बिश्वगुरुबाथाय बिराद आरो मेहनत खालामनो दरखार दङ दिनै चाइनाफोरा जाबायदि डेभेलप जादों आमेरिकाफोरा जाबायदि बिथांमोननाव हाथियारै राङै अभाब गैयै बेफोरनो बिश्वगुरु होनना होख्रावाखै आरो जोंनि इन्डियाया माखौ लानानै बिश्वगुरु होननानै होख्रावहैदों आं जेबो बुजिना मोनाखै नोंथांमोना बिनि बिसय मा सानो कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय लोगोसे बे भिडिअखौ नोंथांमोननि लोगोफोरजोंबो शेयार खालामलाय आरो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गोजोन्थों।